Sebar. Chalo, chalo, chalo. Hagla बायदि गोजौ जायगा बियो. निफ्राय ओरै ओंखारलांसै. बिदि सिगांजों ओंखारबाथ' खस्थ' मोनगोनलै. होमबा आं उनथिंसो ओंखारनांसिगोन ना. र' दे आं ओंखारगोनसै. हेलौ लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ आं दा थांगासिनो दङ क'क्राझार दिप्लाय नायलांबाय था लोगोफोर जा देखायनो हायो देखायगोन आङो थाङै नै सौफैबायबो हेलौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना बेकग्राउन्डखौ नायनानै सिनायखाबाय जानांगौ जाय बिथांमोना फैबाय आं दा दंफैयो क'क्राझार दिप्लायाव दा मा नुयो नोंथांमोनबो देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नायलांदोनि हेलौ नै दिप्लाय भिउ नायदो नोंथांमोन माबायदि बिराद हाग्रा जाना दं दा दिनै फार्स्ट टाइम फैदों थेवब्लाबो हाग्रा बंग्रा ओमफ्राय माथो बेयाव टिकेट बिलायानो नुवाखै आङो ओइलाय बिसोरजों फैदों जोङो बे सानै ओमफ्राय हरै सानै बेयाव सानै दं बिराद हाग्रा जाना दं दा जायगाखौ एसे लेथ्रा मोनदों आरो मेसेङाव फैबा मोजां जागोन नायबाय था र' देखायबावगोन माखासे अबाव दं नै नै एक्ट्रिसफ्रा इउटुबाव हगारगोन आङो इउटुबाव नै मोसादों नै गाखोग्राया नै ओरै थांजायो माने बेयाव गाखोनानै बेनिफ्राय ओरै गाखोबोनानै ओरै थाङो आरो ओमफ्राय बे जजोब्बाय नै माखासे ओरै थाङो बेनिफ्राय आच्छा आदा मोनसे बुस्थु देखायगोन हा एबार नायदो दालाङा नै दै लोमनायसो दङ नै सेस लोमजोबनाय अखा देन्जार हादोंना बेखायनो लोमजोब्बाय सेस हरै थांनो मोनगौमोन थांजाला हाग्राबो रज'ना दं ओरैजाय हाग्रा रज'ना दं नै सेस फुरा हाग्रा मा सिनायदों मोजां नाय बियो 8 माबायदि बानायदोंना 8 आं 8आव गानानै थाबायनोसै टें ओरै गिदिंनानै ओरै थांनांगौ आरो ओमफ्राय नङाबा हमो नङा ओरैनोसो मोजां खालामदों नैबाव थांसै नै हो बेनिफ्राय आं नैबे गोजौ गाखोनो हो नैबाव बेनिफ्राय गाखोलांसै नै गाखोनो आङो वाव
र' 1 2 3 1 2 3 नै मोसाहरलाय हाय नर ओरै गोजौनिफ्राय बिराद मोजां नुयो नै दै लोमजोबनाय फुरा ब्रिजा हा फाग्लासो सबसे गोजौ दंफैयो दा बिजों माबा खालामो माबा नुलाङोमोन दे एबार चलो हाग्ला बायदि गोजौ जायगा बियो निफ्राय ओरै ओंखारलांसै बिदि सिगांजों ओंखारबाथ' खस्थ' मोनगोनलै होमबा आं उनथिंसो ओंखारनांसिगोन ना र' दे आं ओंखारगोनसै जा लोगोफोरनि भिउआ बेखिनियानो आरो बेनिफ्राय जेबो नुवासै आङो जाखिनि आं नुदों बेखौ नोंथांमोननोबो देखायबाय नोंथांमोना नायलांबावदो जोबजासे आरो जाखिनि दा हाग्राफोरबो दं एसे हाग्राफोरखौ एसे साफा खालामबा साबसिन नुगोन मेसेंफ्राव बेरायनो साबसिन जागोन दा दैज्लाङाव फैदों नालाय आङो एसे उनाव साबसिन नुनो हागौ आरो माखासे दै लोमलाबायना दं माखासे हाग्रा जाना दङ जा नुनांगौ नुखाबाय नोंथांमोना आं देखायजोबखाबाय लागाव ओमफ्राय बिदिनो फैबाय जोङो गोबां जायगा बेरायनानै ओमफ्राय बेयाव लास्टआव हाबफैदोंमोन आरो बिनिफ्राय बेयाव फैदोंमोन बेयावबो ओमफ्राय बेरायबाय ओमफ्राय बिराद दुरबल मोनबायमोन आंखौ मेंनायनो बिराद बानानै एकदम ओमफ्राय बिदिनो फैयै जों टाउननि फैफिननानै नैबे आइ हटेलाव ओंखाम जाफैबाय आरो ओंखाम जानानै आरो फैफिनबाय बिदिनो न'थिं फैफिनबाय जोङो लोगोफोर बेखिनियानो भिडिअ'आ नेक्स्टआव लोगो मोनगोन